गिबियाव नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आं बयबो रायजो राजाफोरखौ आंनि मोजां मोननाय अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो गसाइगाव जिल्ला बिपिएफ हान्जानिफ्राय जोंनि मानगोनां रुंसारि बाजेन्द्रनाथ नार्जारि बारग' एमएलए बिथाङा जोंनि गेजेराव गैला। थांनाय 2021 सननि 26 मे खालि बिथाङा रुंसारि जालांदों। बिथांखौनो जों मान होनानै बिथाङा मानोना थांनाय मोनब्रै खेब जोंनि गसाइगाव 28 नं समस्तिखौ बिथाङा दखल खालामनो हादोंमोन। बिथाङा गसाइगाव जिल्ला बिपिएफनि प्रथम जिल्ला कमिटिनि बिथाङा गाहाय नेहाथारिमोन, फाउन्डार नेहाथारि। बेनि उनाव बिथाङा प्रेसिडेन्ट जादों। बेनिफ्राय लागातार बिथाङा खेबब्रै खेब जोंनि 28 नं समस्तिनि बियाबखौ बिथाङा दखल खालामबाय थानो हादोंमोन बिपिएफनि जानानै। नाथाय हरखाब बिथाङा थांनाय 2021 सनाव बे दानि जानाय कभिड बेरामजों नाग्लोबजानानै बिथाङा हरखाब 2021 सननि 26 मेआव रुंसारि जालांदों। बेखौनो जोङो न'खरनि एबा जों गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै बिथांनि गोसोखां महरै जों दिनैहाय बे रायमाना फोथाराव दिनै 25 थारिखनिफ्राय जों साननैनि हाबाफारिजों बिथांनि मुङै गोसोखां जोलुर बादायनाय जों लादों। आरो बे जोलुर बादायलायनायाव देरहानाय टिमनो जोङो 30,000 रां आरो जेनग्रा पार्टिनो 20,000 रां आरो मोनफा मोनफा ट्रफि जों बेबायदि आयोजन खालामदों। जाहाथे जों बिथांनि मावनानै होलांनाय बे जोंनि रायमाना ओनसोलाव बेसेबांबा बुरजा बिथांनि नेरसोन दङ। मानो होनोबा बेफोर भितरा ओनसोल गोग्लैसोनाय एरियाखौ बिथाङा जेरखम धरननि गावनि गोसोजों लामानिफ्राय आरम्भ खालामनाय, दा बुंनो थाङोब्ला जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव बे रायमाना ओनसोलाव सानथ्र'हायै जोंना ब्लेक टपिंग्रा लामा दङ, बिथाङा मावलांजोबनाय। बेल' नङा, आउटसाइड बिटिसिआवबो बयबो गोसोखाङो। बेखौनो गोसोखांफिनबावलायनानै जों बयबो सिन्था खालामलायबाय, बिथाङा एथ' बुरजा गोहोम खोख्लैलांनो हादोंब्ला बिथांनि मुङै नेरसोन महरै जों बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि जिउ सोलेर जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै मोजाङै थाहैनो हाथों, बेखौ आरोबाव गोसोखांनानै जों दिनैहाय बे 25 नभेम्बर खालि जों बिथांनि मुङै रुंसारि बाजेन्द्रनाथ नार्जारिनि मुङै जों बे जोलुर बादायनायखौ आयोजन खालामनाय जादों। बे उननि बोसोराव जों सिन्था खालामगोन। जों दा जागायजेनबाय, जों नाजालांबाय थागोन। हागौमानि बिथांनि मुङै बोसोरफ्रामबो जाहाथे जों होनो हायो बेखौ जों नाजालांबाय थागोन।